खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सानब्रै गोमानानै थानायनि उनाव तामुलपुर जिल्ला फुख्रिपारनि गजेन बर'नि गोथै देहाखौ बोखांनो मोन्दों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर थानानि बेन्दोङाव थानाय बरफोथार गामियाव लामानि सेरनिफ्राय थैनाय हालोदाव बोखांनो मोन्दों गजेन बर'नि गोथै देहाखौ। जाथायनि सायाव गजेन बर'नि नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला गजेन बर'आ फ्राय 62 बोसोर बैसोनि जागोन आरो बिथाङा थांनाय बृहस्पतिबारनिफ्रायनो गोमानानै दंमोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला गजेन बर'आ फुंनि 5 रिंगासो समावनो सिखारनानै दुब्लियाव थांनानै आबाद थिलि नायगिदिंहैनाय आरो आलि खोहैनाय बायदिनि हुदा दंमोन। बेनिखायनो गोमानाय सानखालि गजेन बर'खौ दुब्लियाव थांदों साननानै सन्देह खालामदोंमोन। नाथाय फैफिनिलाय बबावबा आलासि जाहैनायनि सन्देह खालामदोंमोन। उनाव गोलाव सम न' फारसे गिदिंबोफिनियावसो थांनाय सनिबाराव गोसो होनानै नागिरदोंमोन नाथाय मोननो हायाखैमोन। अखानायैसो अदेबानि मैयानि समावसो बरफोथार बेलगुरि गामिनिफ्राय गजेन बर'नि गोथै देहाखौ मोननो हादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला गोमानाय जाथाय जानायनि सिगां सुख्लाय दैमाया गिबि लोमसावदोंमोन। बेराफारसेथिं गजेन बर'नि न'आ दैजोंनो नांजाबफानाय आरो दैबाना जानायनि थाखाय दैया गोबां दाहार जादोंमोन। बेनिखायनो फुंनि समावनो दैयाव गादलिनानै दैजों बुखारलांजानायनि सन्देह खालामदों नखरनि सोद्रोमाफोरा। बेंगालरनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो उबास चन्द्र बसुमतारिया एनजेपि रेल स्टेशनाव गोमादों होननानै खौराङाव फोसावजानाय उबास चन्द्र बसुमतारिया क'क्राझाराव सफैबाय। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय साउथ आफलागाव गामिनि उबास चन्द्र बसुमतारि 34 बोसोर बैसोनि। बिथाङा बेंगालरनिफ्राय ट्रेनजों फैबाय थानाय समावनो फुंबिलि 4 रिंगासो समाव एनजेपि बारनानै ट्रेननि सिङावनो बायजोआव थांनो होनानै थांनायनि उननिफ्रायनो गोमानानै दंमोन। बिथाङा क'क्राझाराव गावनि सोमोन्दो जानाय नखरनिसिम दा सौफैबाय नाथाय बिथाङा देहानि माखासे बाहागोआव जोखोम जानाय हालोदावसो न'सिम सौफैदों आरो बिथाङा दा क'क्राझारनि MRM देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। बिथांजों मा जादों बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो रोखा खौरां मोननाय जाथ'वाखै मानोना बिथाङा दा बे समाव मोजाङै रायज्लायनो हायै थासारियाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। उबास चन्द्र बसुमतारि बिथांमोनहा कामरुप एक्सप्रेसजों न' फारसे फैदोंमोन आरो बिथांमोनहा जेनेरेल दाब्बायाव फैदोंमोन। जायनाखि बिथांमोनहा जेनेरेल दाब्बाजों फैदोंमोन बेनिखायनो रेलगारिनि सिङाव गोबां होंगो दोंगो दंमोन। बेयावनो बायजोआव थांनाय समाव सोरजोंबा दावराव दावसि जानानै रेलगारिनिफ्राय नारख्लायहरनायनि सन्देह खालामनाय जादों। बिथांनि खाफाला मोजां सोरबा सिनाय मोनै सुबुङा बिथांनो एनजेपि स्टेशननिफ्राय क'क्राझारसिम टिकेट दाननानै हरदों जायजों बिथाङा न'सिम सौफैनो हादों। क'क्राझार जिल्लायाव गाज्रि थासारि जानो हागौ बेखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्लायाव सेक्सन 144 आरो सेक्सन 144A फोसावदों क'क्राझार जिल्लानि एडिशनेल डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ। क'क्राझार डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय मोनसे अर्डार फोसावदों। अर्डारनि गेजेरजों लिरदों दि माखासे सुलुंनिफ्राय मिन्थिदों क'क्राझार जिल्लायाव गोबां फरायसा आफाद राजखान्थि दोलो आरो गुबुन गुबुन आफादफोरा बन्द होनो हागौ, रेल लामा होबथानो हागौ आरो धरना होनो हागौ जायनि थाखाय क'क्राझार जिल्लायाव ल' एन्ड अर्डार सिटुएसन एबा थासारिया गाज्रि जानो हागौ। बेखौ नोजोर होनानैनो क'क्राझार जिल्लायाव सेक्सन 144 आरो 144A फोसावदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना। सेक्सन 144 आरो 144A नि गेजेरजोंनो क'क्राझार जिल्लायाव माखासे खामानिफोरखौबो हेंथा फोसावदों। जेरै सेथियाव दङ जायखिजाया पाब्लिक प्लेसाव 5 आरो बेनि बांसिन सुबुं थुबुर जानो मोना। नैथियाव दङ जायखिजाया पाब्लिक प्लेसाव होख्रावनानै स्ल'गान होनो मोना, जथुम्मा आरो रेलि खालामनो मोना आरो धरना होनो मोना। थामथियाव दङ गनायथि गैयालासे जायखिजाया मेला एबा फेयार खुंनो मोननाय नङा। ब्रैथियाव दङ बाइकआव 2 गाखोनो मोना नाथाय 12 बोसोरनि उन्दैसिन गथ'साफोर, आइजोफोर आरो सिनियर सिटिजेनफोरखौ बाइकनि उनाव दैखांनो मोनगोन। 5थियाव दङ गारियाव टिन्टेड ग्लास बाहायनो मोना। 6थियाव दङ गनायथि गैयालासे बाहेरायाव माइक्र'फन बाहायनो मोना। 7थियाव दङ जायखिजाया हाथियार, गुलि, बेफ्रुग्रा, सिखा, लावथि, बोरला, थिर आरो जायखिजाया हाथियार लानानै ओंखारनो मोना। 8थियाव दङ टर्च लाइट लानानै हानजा सुरनो मोना। क'क्राझार जिल्लायाव गोजोन लाबोनो थाखायनो इमार्जेन्सि बे अर्डारखौ फोसावनाय जादों होननानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना फोरमायथिदों। सोरबाफोर बे अर्डारनि हेंथाब्ला आरो अर्डार होनायनि सायाव माबाफोर सोलाय सोल' खालामनो गोसो दंब्ला एप्लाइ खालामनो हागोन होननानैबो फोसावदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना क'क्राझार जिल्लानि थाखाय फोसावनाय बे अर्डारा जेब्लानिफ्राय अर्डार बिलाइ फोसावजादों अब्लानिफ्रायनो जागायजेनदों आरो गोदान अर्डार फोसावजासिम बेयो थागोन। नोंथाङाबो एटिएमनिफ्राय रां बख'नायाव सांग्रां जा। मिथिस्लाबाजासे एटिएमखौ सोलायनानै एटिएमनिफ्राय रां बख'दों सिखावा।
बे जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव गेवलांस्रि ब्रह्म बिथांनि एटिएमखौ एटिएम सिङाव मिथिस्लाबालासे सोलायखुमादों सिखावा। बेनि उनाव गासै 77,000 रां बख'दों। जाथायनि सायाव गसाइगावनि गेवलांफुरि वार्ड नं 4 नि थागिबि गेवलांस्रि ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 10 जुनाव बिथांजोआ जयनगर एटिएमआव रां बख'दोंमोन। बे समाव एटिएमनि सिङाव सासे सेंग्रा दंखायोमोन, नाथाय गुबुनफोरबायदि रां बख'ग्रा साननानै गोनांथि होआखैमोन। नाथाय सिखावा मिथिस्लाबालासे एटिएम कार्डखौ माब्लाबानो सोलायखुमानानै लादों। सिखावा एटिएम कार्डखौ सोलायनायजों लोगोसे पिनखौबो नायनानै लाखुमादोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो सिखावा थांनाय 10 जुनाव श्रीरामपुराव खेबब्रैयै रां बख'दों आरो 11 जुनाव आलिपुराव 9,000 खेबनैयै रांखौ बख'दों। दासिम गासै सिखावा 77,000 रां बख'बाय। रां बख'नायखौ SBIनिफ्राय जेबो मेसेज हराखै, नङाब्ला ब्लक खालामनानै दोननो हागौमोन होननानैबो फोरमायथिदों बिथांजोआ। उनाव थांनाय 15 जुनाव बिथांजोनि फिसाया बेंकनिफ्राय रां बख'नायावसो एकाउन्टआव रां गैला होननानै मिथिनो मोन्दों आरो सिखावा गुबुन गुबुन एटिएमनिफ्राय रां बख'खुमानायनि सोमोन्दै मिथिनो मोन्दों। दा बे गासै जाथायखौ लानानै गसाइगाव पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों गेवलांस्रि ब्रह्मआ। दैबाना नायगिदिंनायावबो सांग्रां जानाया गोनांथि दङ। दैबाना नायबाय थानाय समावनो सानै लाइमोना दैजों बुखारलांजानाय जाथाया केमेरायाव सेबखांजादों। रङिया सेप्टियाव जादों बे जाथाया। केमेरायाव सेबखांनाय बायदिब्ला फारनै साइडथिं दै लोमजोबनाय आरो गेजेराव लामा। दैया लामानि गेजेरजों मोनसे साइडनिफ्राय गुबुन फारसेथिं बोहैलांदों। बे लामाजोंनो बेरायदोंमोन 4 लाइमोनफोरा। दैबानानि बे नुथायखौ भिडिअ'बो खालामदोंमोन लाइमोनफोरा। भिडिअ' सेबखांजानाय बायदिबा सानै लाइमोननि मादाव सासेया गादलिनग्रोदोंमोन। बेनि उनावनो सानैबो लामानि फारसेथिं दैनि दाहारजों बुखारलांजादों। बुखारलांजानाय सानै लाइमोननि मुङा जुमन दास आरो हिमांशु दास। सानैबो थाखो 10 आव फरायनाय फरायसामोन। दैजों बुखारलांजानाय लाइमोनफोरखौ SDRFनि हान्जाया नागिरदोंमोनब्लाबो मोननो हायाखै। गुबुन मोनसे जाथायाव नाव जाब्रबथाय जानानै 4 गोमानानै दङ। बुरलुंबुथुर सायाव जादों बे जाथाया। सागु सुबुंफोरा नावजों गाइखेर आरो मैगं लांनानै बालाजान घाट फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो नावा बेलथायदों। जाथाय जानायनि उनाव सागुनि मादाव साबाया 3 किल'मिटार सानस्रिनानै गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो हादों। जिउ रैखाथिनि थाखाय सानस्रिबोबाय थानाय समावनो गुबुन मोनसे नाव जावग्राया नुसननानै बिथांमोनखौ रैखा खालामदों। बेराफारसेथिं 4 गोमानानै थानायखौ SDRF आरो NDRFआ नागिरगासिनो दङ, अब्लाबो मोननो हायाखै। आसामाव दासान्दि अखा हानाया खम जादोंब्लाबो दैबानाजों गोहोम गोग्लैनाया खम जायाखै। दैबानाजों सुबुंनि जिउ गोमानाया थाद'आखै। थांनाय रबिबारसिमाव 77 सुबुंनि जिउ गोमादों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला अफिसियेलि थांनाय रबिबार सानसेयाव 8 थैनायजों गासै दासिम 77 सुबुंनि जिउ खहा जाबाय। आसामनि गं 33 जिल्लानि 127 रेभिनिउ सार्कलफोराव दै लोमसावनायनि जाहोनाव 42,28,157 सुबुंफोरनाव गोहोम गोग्लैदों। 1,07,370.43 हेक्टर्स आबादा खहा जादों। दैबानाजों लोमसावजानायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय गं 744 रिलिफ केम्पफोर लुनाय जादों, जेराव सा 1,86,424 सुबुंफोरा थादों। बेनि अनगायैबो गं 403 रिलिफ डिस्ट्रिबिउसन सेन्टार लुनानै होनाय जादों। आलायारन सावथुननि फावगिरि रमनि बसुमतारी बिथाङा गोब्राबै लोमजानानै दङ। आलायारन, हाग्रामायाव जिनाहारि आरो गोबां बर'नि सावथुनाव फाव खालामनानै माहारियारि बान्था मोननो हानाय क'क्राझार हाब्रुबारिनि थागिबि रमनि बसुमतारी बिथाङा गोब्राब लोमजानानै दङ। बिथाङा दा बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। क'क्राझार दख'रा एबसुनि मावथिफोरा बिथांनि देहाखौ मोजां खालामनो थाखाय थै दान होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दैबाना जानायाव BTC सोरखारा नांगौ बायदि मदद होनो हायाखै होननानै अजद होनायनि सायाव प्रमद बर'नि फिननाय। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बुंग्राफ्रा बुंबाय थागोन, बिसोरो मदद होग्रा सुबुं नङा। दैबानानि समाव बिथांमोनहा गामि गामि हाबनानै मदद हैदों नामा, मुथासे माइरं हैदों नामा, बिसोरनाव सोंफिन होननानै बुंथियो। लोगोसे प्रमद बर' बिथाङा बुंथिबावदि सोरखाराव फैनायनि सिगांनिफ्रायनो 2004-07 मायथाइयाव जेब्ला दैबाना जादों अब्लानिफ्रायनो खामानिखौ मावबोदों। बे समाव रायजो राजाफोरा गिनो नाङा होननानै सांग्रांथि होयो आरो दैबानानि थाखाय बिटिआरनि जिल्लाफोराव थांनाय दान मोनसे सिगांनिफ्रायनो इनचार्ज होखादों। बाक्सायाव EM गौतम दास, चिराङाव रनजित बसुमतारी, क'क्राझाराव अरुप दे, तामुलपुराव रनेन नार्जारी बिथांमोनखौ इनचार्जनि बिबान होखादों होननानै फोरमायथियो बिथाङा।
मख'नो गोनांदि प्रमद बर'आ बाक्सानि सालबारि महकुमानि गोबां गामिफोरानो बेखि दैजों खुरखाजानायखौ नायगिदिंहैदों। प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंदि बेफोर खुरखानाया बेखि दैनि थाखायल' जायाखै, भुटाननिफ्राय फैनाय गोबां दैनि दाहारनि थाखायनो जानो मोनदों। बेखि दैनि थाखाय गोबां रां सेंसन जाखानाय दं होननानैबो फोरमायथियो बिथाङा आरो बे बोसोराव खामानिया जायासै। फैगौ बोसोराव बेनि खामानिखौ मावनो गावनो अदेबानि प्रमद बर'आनो आखायाव लागोन होननानैबो फोरमायथिबावो। आरो बे दै खुरखानायखौ होबथानो थाखाय साइन्टिफिकेलि आरो टेकनिकेलि खामानि मावनो नांगोन होननानैबो फोरमायथियो बिथां प्रमद बर'आ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।